हेलो लोगोफोर, आं दा गुवाहाटी नेहरू पार्कआव फैदों लोगोफोर। आं मा दिन्थिलांनो हायो बेखौ नोंथांमोननो गासैबो दिन्थिलांगोन लोगोफोर नेहरू पार्क सिङाव। बेनिफ्राय फैदो बिदिब्ला नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे। आं दा टिकेट लानो थाखाय टिकेट काउन्टार फारसे आवगायलांबाय लोगोफोर। बेनिफ्राय टिकेट लानानै जों बिमा फिसा सानैजों नेहरू पार्कआव बेरायनानै इभिनिं वाक खालामनानै थांनोसै। आं दा टिकेट लानानै ओंखारबोबाय लोगोफोर, बेनिफ्राय हाबलांनोसै। दा नायदो लोगोफोर, नैबेनो मेन गेट। नेहरू पार्कआ कटन कलेजनि अपोजिट साइडआवनो फेस टु फेस दङ लोगोफोर। बेनिफ्राय आं दा हाबबोबाय। मोनाबिलि जानाय लोगो लोगो गासैबो लाइट फोजोंहांजोबनो हांबाय। माबादाव बिराद गिदिर बिरलांबायहाय। नै नायदो लोगोफोर, जों हाबबोहांबाय। बेनिफ्राय फारफ्रोमबो लाइट फोजोंहांबाय। बेनिफ्राय मानसिफ्रा बेवहाय बिराद गरमबो नालाय, बेनिफ्राय इभिनिं वाक खालामनाय बायदिहै गथ'फोरखौ गेलेहोनो आरो एसे थाबायनो फैयो लोगोफोर। नायनाय आं बेनो सेथि। बिराद बादामालि बिरफुंबाय। आयु, बादामालि बिराद दङ। जोंबो इभिनिं वाक खालामनाय बायदि आरामनो लासै लासै बेरायनानै थांनोसै। लोगोफोर, जों दिनै रुमाव थाबाय थानो बानानै नेहरू पार्कआवनो एसे बेरायनो फैलायबाय मोनाबिलि समाव। दा मा नुयो आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजानोसै। नायलांबाय थादों नोंथांमोनहा। नै गोबां गथ'फोर लाबोदों गेलेहोनो। मानोना गुवाहाटियाव दाबायदियाव बिराद गरमखाय, दाबायदियाव एसे थान्दा जानायखाय बयबो गथ'फोरखौ लानो माने गेलेहोनो थाखाय पार्कआव लाबोयो। बेयो जाबाय नेहरू पार्क। बेबो बिराद गुवार एरिया, बे नेहरू पार्कआबो। माने इभिनिं वाक खालामथावथाव। मानसिफ्रा बेवहाय बिराद फैयो थाबायनो, बेरायनो। फारफ्रोमबो गथ'फोर गेलेगासिनो। बिथिंजाय गथ'फोर गेलेगासिनो दङ, बिथिंजाय गथ'फोर गेलेग्रा। जों दा थांसै गुबुन फारसेथिंजाय। जेसेबां मोनाबिलि जायो एसेबां मानसि बांफैयो। नै दासो गोबां मानसि फैगासिनो दं। माने बिराद गुवार एरिया। बैथिंजायनो माने हाइवेजों नांजाबनाय बे माबाया। नै बादामालि बिराद बिरफुंबाय। नै बेफोर गिदिर गिदिर दंफाङाव बानानै थायो खोमा। ब्रह्मपुत्र जिं जिंनि दंफाङाव, गिदिर गिदिर दंफाङाव बायो। नै मालाय मानसिफ्रा दासो बिराद बेरायनो फैसोगारदों। लानानै माबागासिनो दङ। नै बेवहायलाय मा दङहाय? दै दङ बेहाय। नाबो फिलायलायो नामा बहायलाय? बिराद लेथ्रासो दैयानो। माने माजोंबा जोख्लोबनानै दोननाय बायदिबा बिराद गेल लेथ्रा दैया। मबाइलफ्रा बोरैबा गलांफ्लांबायबायबा मोनफिननायसो नङाहाय बहाय। नै बेलाय मानि टावार जालायखो? बेयो अशका चक्र ना मा होनोमोनलाय बेखौ? अशक चक्र। सिंहनि मुरथि दं माबा गोजौआव, तेजपुरनि माबाया बायदि, अग्निगर पाहाराव थानाय बायदि। बे सिंहआनो जोंखौ सारिगिदिं बेंनानै दं। लोगोफोर, गोलोमजोब्बाय नै, ओरैबायदि गरम। ब्रह्मपुत्र जिंखाय एसे बार नांगोन सानदोंमोन आं। बेनिफ्राय आं दान्दिसे जिरायदों पार्कआवनो। बिराद माबा लाइटजों बिराद माबा समायनाय नुयो आरोखि मोनायाव। जेरैबो लाइट होजोबो। बेनिफ्राय आं जेरैथिं फैदों बिथिंजाय एसे मानसिया खम। मानोना गथ'फोरखौ गेलेहोनो माबाथिं फारसेथिंजाय लांजोबदों।
ओमफ्राय आं दा दसे जिरायदों आरो लोगोफोरा आरोबाव दंबावो एसे जों थाबायलांनोसै इभिनिं वाक बायदि माने गुवाहाटियाव फैबाथाय रुमाव थाबाय थानो बानानै दसे बेरायो आरो जों माने आंनो फिसाजोखौ लेंबाय थायोथ' मा रुमाव थाबाय थास्लायस्लाय दसे बेरायहैनो होननानै आरोबाव जों बेलेग साइडथिं थांनोसै मेन हाइवे जिङाव नांजाबनाय जायो नैबे नेहरू पार्कआ थांनोसै मोनाबाय कुल्फि जादो मा जानो दे नै जों दा बाहेरायाव ओंखारबोफिनबाय लोगोफोर जों दा गेटनि बाहेरायाव दंफैयोसै जों दा फिसाजोआ माबा माबि जानो लुबैदोंनो जाथोंसै मा जायो बेनिफ्राय बबाव मा लानो थांलायखो मा बिलाय अ सना देलायग्रा नै देलायग्राबो फानसोगारदों बेहाय 20 थाखानो बायनो माया गासै 20 थाखा 20 रुपया है सब लाथावथाव मा नांगौ जोब नाङाथ' नांगौ गैया जेबो नैबेलाय मा सना लानोबा लानोबा 20 रुपया भैया अच्छा दिखाइए तो नै सना लानोसै नायनो आंना फिसाजोआ देनाय मोजां नायनाला हिन्जाव मानसिफोरनि मेगना सनाथिंल' थांखायोना लोगोफोर बाहेरायाव सना फाननाय नुलायबाय नै लानोसैलायनो आंना फिसाजोआ बासिगासिनो भैया बे आं गाननाया गोसोम ना ग्रे माबा सिलभार नों गाननाया एसे बेलेग बेखौनो लादो बेखौनो मोजां नुदों आं नोंजों समायगोन नै लाबाय सना मोनसे ओंखारबोबानो खरस जामारो होमबा कटन कलेजनि मोखाङावनो लोगोफोर नाहर बेनो कटन कलेजआ आंनि फिसाजोआ बेवहायनो दा एडमिसन लानानै फरायगासिनो दं लोगोफोर जों दा जोंनि रुमाव थांफिनसै नै आं दा स्कुटि स्टार्ट होनो लाबाय बेनिफ्राय नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै शेयार साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होदो थेंक इउ